Thank you so much Goyari आंखौ आंनि बे जर्नियाव सपोर्ट खालामनायनि थाखाय लाइक बे एभरि टाइम बुंबाय थायो माने फिसा सानबाय थाबाथाय फिसायावनो थालाङो माब्लाबाबो गिदिरखौ अचिभ खालामनो हाया स' दिनै फाइनालि पुजाया थांमारसिगोन दिल्लीयाव जयनिं जाहैसिगोन गाबोननिफ्राय ट्रेनिं दं बेखौनो आं ड्रप खालामनो थांगासिनो दं एयारपर्टसिम अलमस्ट जों दिपरबिल मोनबाय एसे इमारजेन्सि लेटबो जाबाय स' दा दोननो थांगासिनो दङ नै आब' दंफायो ओमफ्राय बिरखां सालथि दङ ओमफ्राय नै जोंनिया पुजाया अल दा बेस्ट पुजा फंनैसो आंनि भिउवार्सफोरनि थाखाय बुंना हो माबोरै माबायदि जाखो So first of all नै आब' दंफायो लोगोआव ओमफ्राय ओइथिं आदा बिरखां हाय आदा नाया बियो नायदों ओमफ्राय लोगोसे दङ गयारि हाय नाहर ओइथिं खोमसि ओमफ्राय दा जोंहा लाइक आब'मोना गयारि मोना आंखौ एयारपर्टसिम ड्रप खालामनो थांगासिनो स' बे जाहैबाय आब' अलंबारनि असे बिब' अलंबारा दिनैसिम गावनि चेनेलाव देखायाखै आं दिनै फार्स्ट टाइम देखायबाय दै ओमफ्राय बे आब'आ फेस रिभिल असे बिब' अलंबार गयारिनि स' आब'मोना आंखौ दोननो थांगासिनो एयारपर्टसिम ड्रप खालामनो स' नायलांबाय थादो बोरै मा जायो गाबोना मायो गयारिया एसे गालांनोसै बेखौ बेयाव आं मास मोनथाम थाहैनोसै नालाय ना गाबोन ना गाबा मोसानोसै आं थांहांबो बादल'गोन बियो बिरादनो मोसाबाय थागोन इयो स' दा जों आंखौ ड्रप खालामनो थांगासिनो आंना डिपार्चार टाइमा 10:55 ओमफ्राय जोंहा बिराद लेट जाबाय दिनै माने सिखारनायावबो एसे प्रब्लेम जाबाय आरो आं माने रुमखौ खालि खालामसिगोन नालाय माने खालि खालामबाय दा जाखिनि माल माथा दङ गयारिया लांसिगोन न'सिम ओमफ्राय एसे साफा सुफा खालामबोबाय बेयावनो लेट जाबाय ओमफ्राय दा 9टा जाबाय आरोना ओमफ्राय नै दिपरबिल सफैबाय आरो जों सानैजों थानाय बेनो लास्ट ब्लग बिनि उनाव बिराद नोंथांमोना दिनै बेखौ गयारिनि चेनेलाव लास्ट जों सानैखौ 3 monthsसिम लोगो मोनलायला 3 मास आं ट्रेनिंआव थाहैनांसिगोन दिल्ली थांगासिनो स' आंना 3 मासनि उनाव लोगो मोनफिनगोन लाइक 3 मासनि उनाव सानैखौ ज' ब्लगाव नुसिगोन बाट बेयो दा मास मोनथामनि थाखाय गेप थासिगोन ना बे लास्ट आरो माने बे स' दा थांगासिनो ओमफ्राय आङो मैयानो थांनो गोनांमोन खिन्थु एसे प्रब्लेम जाहैबाय लाइक जा इन्डिग' बिसोरसो माने थानाय जानाय लोंनाय सब माबा खालामजोबदों नालाय सब रेसपन्सिबिलिटिया गावसोर लाजोबदों इभेन फ्लाइट टिकेट्स एन्ड अल ओमफ्राय आंना थांनो गोनाङा 2 तारिखावनोमोन थांनानै नों बबे हटेलाव थागोन माबायदि ब्लगफोर देखायजोबगोन नोंनियाव नायनो हो स' आंनि मोनसे चेनेल दङ पुजा बर' नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' आङो एभ्रिथिं डिटेल्सफोरखौ होजोबगोन ओमफ्राय आंनि चेनेलावनो आं गासिबो डिटेल्सखौ होजोबगोन माबायदि मा बाट स्टिल गयारिनि चेनेलाव एसे बुंनो हानोसै ना गयारि स' आं मैयानो थांनो गोनांमोन बाट मैया जायासै बिसोरो लाइक कनफार्मेसन फ्लाइट टिकेटनि कनफार्मेसनफोरखौ हरजोबनो हायासै बिकज आंहा टाइमिङा लेट जाहैबायमोन बिसोरो 1 तारिखाव कल खालामदों ओमफ्राय बुंबाय जे नोंना 2 तारिखाव नोङो फैनांगोन 3 तारिखनिफ्राय गोदान मोनसे बेच ट्रेनिं बेच इन्डिग'नि स्टार्ट जागोन बे बेचाव नों जइन खालामनांगोन नङाबा नेक्स्ट बेचआ माला जायो मायो बेखौ जोङो मिन्थिया स' आङो बुंबाय लाइक दा हाखु दाखु बिराद माने थाब खालामगासिनो नालाय बिसोरो स' आं होनबाय एसे साननो पेरेन्ट्सफोरजों डिसकास खालामनो एसे टाइम नांगोन 10-15 मिनिटनि उनाव खनसे हरबानो जाबाय आं माने कनफार्मेसनखौ अब्ला हरगोन होनना बुंबाय ओमफ्राय बिसोरो 10 मिनिट्सनि उनाव आरो कल खालामबावबाय ओमफ्राय आङो जेबो सानालासिनो लाइक मा जायो मा मायो उननिखौ मिन्थिला नालाय दा जियानो जादोला मास मोनथामनि खोथा नालाय मास मोनथामखौ जेने क्लियार खालामनोसै होननानै आङो माने अके कनफार्म खालामना होबाय ओमफ्राय बिसोरो 2 तारिखावनो लाइक मैयानो फ्लाइट टिकेट हरनो गोनांमोन खिन्थु आंहा माने डकुमेन्ट्सफोर साबमिट खालामनायाव एसे लेट जाबाय बिकज आं न'आव थांना दंहैयोमोन आङो न'आवबो टाइम स्पेन्ड खालामनो मोनाखैमोन लाइक 30आव आङो रिपर्टखौ मोन्दों मेडिकेल रिपर्टखौ ओमफ्राय आरो 31आव आं फुङावनो न'आव थांबाय गयारि आं जों गासिबो न'आव थांजोबदोंमोन ओमफ्राय 1 तारिखाव बिसोर कल खालामदों ओमफ्राय हाखु दाखु 2 तारिखाव फैनाय जाबाय आङो न'निफ्राय ओमफ्राय न'निफ्राय गुवाहाटि फैबाय ओमफ्राय आं सानदोंमोन माने 2 तारिखावनो मैयानो लाइक फ्लाइटनि टिकेटखौ हरगोन नामा होननानै बाट मैया जायासै स' आंना दिनै 3 तारिख
थ' दिनै 3 तारिखनि फ्लाइटमोन ओमफ्राय दा दङ आरो ना लाइक 10:55 आव डिपार्चार टाइम ओमफ्राय दिल्लीनिफ्राय लखनौ थांगोरगोन आङो लखनौआव 1.5 आवारनि ब्रेक दङ बिनि उनाव आरो लखनौनिफ्राय दिल्ली ओमफ्राय ओजों हटेलफोरखौ गासिबो आङो आंनियाव देखायगोन लाइक इन्डिग'आनो सब गावसोरनो रेसपन्सिबिलिटिखौ लादों थानायनि फ्लाइट टिकेट्स केबफोर गासैखौबो बिसोर एरेन्ज खालामजोबना दोनखाजोबदों स' नायलांबाय थादो आरो थेंक इउ स' माच गयारि आंखौ आंनि बे जार्नियाव सापर्ट खालामनायनि थाखाय बे आङो क्रू जानायाबो लाइक बे एभ्रि टाइम बुंबाय थायो माने फिसा सानबाय थाबाथाय माने फिसायाव मावबाय थाबाथाय बा फिसा सानबाय थाबाथाय फिसायावनो थालाङो माब्लाबाबो गेदेरखौ एचिभ खालामनो हाया स' लेसना बेनो लाइक दा आङो ND24 आव मावगासिनोमोन स' जुदि आङो बेयावनो थाबाय थायोमोनब्ला लाइक गेदेरखौ साननो हानाय नङामोन लाइक आङो लास्ट 4 monthsनिफ्राय इन्टारभिउ होआखैमोन ओमफ्राय आरो अकस्मातनो इन्टारभिउनि डेट नुबाय आङो बिदि ओमफ्राय अके सानसेखौ माने बेयाव मा खालामबावनो ओमफ्राय आरो इन्टारभिउखौनो हैनोसै होननानै इन्टारभिउखौ हैबाय एन्ड देन फाइनेलि सेलेक्टबो जाबाय बाय द वे बियो आंनि 4th एटेम्प्टमोन आङो 4th टाइमावसो बेखौ एचिभ खालामनो हादों एन्ड अभारअल जार्नियाव गयारि आंखौ बिराद सापर्ट खालामदों थेंक इउ स' माच आरो फिउचारावबो खालामगोन ना खालामा Sure, okay, thank you. Abu माबाफोर बुंदो? आबा बुङा लाजिनो दे ना नों खिन्थु प्रफेसर जानो हासिगोन दे जा बक्सिना खायो बापरे बाप प्रफेसरावसो मोननांगौमोन नोङो क्रू नङा प्रफेसरसो जानो हागोन एनिवे सेफ जार्नि बुजा थेंक इउ स' माच दे दा दसे उनाव देखायबावनोसै एयारपर्टआव ना दे नोंनि ड्रिमखौ एचिभमेन्ट खालामनो थाखाय नाजालांदों नाजाबाय थादों थांनो मोजाङै सोर खोबदों माने जारिउ थानो जासिगोन जों बाय बाय दे लोगो मोनगोन दां थांदो बाय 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 बाय